Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोना सिला बरायनो नाजाबाय लोगोफोर स' दिनै बहुत गरम ना लोगोफोर नै बहुत गोलोमदों मानसिया नै लोगोफोर ना नै बहुत गोलोमदों लोगोफोर बहुत गरम जादों लोगोफोर स' बाय जोंनि फिसारियाव जोंनि रायजोनि फिसारि होननाय मोनसे दं आरोना हाखर स' बेयाव बहुत ना फैदों आरो लोगोफोर ना स' बेयावनो थांलायदों आङो ना हमनो लोगोफोर जोङो रायजोआनो ना हमगोन लोगोफोर गरम जानायखाय स' बेयावनो थांलायदों स' बेयावनो नायलांदों लोगोफोर जोबजासिम दिनै भिडिअआ ब्लग भिडिअ जागोन लोगोफोर ना स' बिदिब्ला नायलांदो तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो वो जो लाल वाला बटन है उस पे अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी मुझे नहीं पता बस क्लिक हो जाना चाहिए अब मैं भी जा रहा हूं मुझे मुठिया पेलने जाना है बाय नै लोगोफोर जोङो ना हमनाया सुरु जाबायमोन लोगोफोर जों मोनै सायावनो नाया हमबायमोन आरो लोगोफोर ना जोङो थांबाय थानायाव लेट जाबायमोन एसे लोगोफोर ओमफ्राय बै बे ट्रेक्टराव दै नाफोरखौ रागायगासिनो लोगोफोर ना नाखौ गुबुन दाबसे आखराव एगारगोन लोगोफोर जोंनिया मोनथाम फिसारि दङमोन लोगोफोर आरो नैयाव ना फिसा फिसाफोराव हाब्रु माबा फायफानाय जाबोरफोरखौ बासिगासिनो लोगोफोर बेखौ न' रानगोन आरो लोगोफोर ना न' लांनायफोरनो रानगोन ओमफ्राय नैबे आरो सोरबा बायना लांनायफोरनो फानदों आरो लोगोफोर ना Now I'm gonna Oh my God! नै लोगोफोर नाया बेयाव जा फायखालमोन लोगोफोर ना बोनायनि सारि सारनायानो दाब जादों आरो लोगोफोर ना तामान फैदोंमोन नै तामान फैखायो ना सारनायासो लोगोफोर ओमफ्राय बोनाया बारा फैया लोगोफोर ना बहुत हाब्रुदों लोगोफोर बेनिखायनो फैया आरो बारा बेनिफ्राय फुङाव बहुत थैबाय लोगोफोर गिदिर गिदिरफोरा बहुत थैलांदों फुङाव बहुत खननानै मोन्दों मानसिफ्रा बहुत खनदों आरो लोगोफोर ना नै बिजा बोगासिनो लोगोफोर ओमफ्राय बिदि हमनांगौ लोगोफोर ना सिङाव लेबे थेबे बहुत हाब्रु दङ लोगोफोर स' बेहायनो हाब्रु हाबना थाबोजोबो लोगोफोर नाया स' नै बेबायदि बोगासिनो लोगोफोर बहुत ना दङ लोगोफोर बिजा Đừng nào từ đây đây giờ không còn mấy được. Cái gì cứ cứ cháu hai bé ra vậy. Không còn nào phải sửa được rất rồi. Gật cháu hay được là năng này. Ra đằng nào sẽ gật cháu khác không? Oh my God! Wow! başına canı yiyor. Arle bıraksana. Evet. Yine gidin var ya. Yine sana sardı.
Sakuna pilih karo. A few moments later. One eternity later. Pilih ke sini. Ayo orang basini. Nah, kita pasti lebih gerai. Kalau kamu kan masih dengan gerai aja. Nuda, laka. One hour later. Oh, lana tangkabai. Ini berarti ukil. Ini berarti mabalani. Ketulah tadi lani. Dia lah betul nak. Ya. Ini berarti bi. Siapa? Jibani. Ini berarti bi jabai. Apolani. Ayo rijat kita. Osini. Ini berarti gacha dah deh. Ini berarti